পরীক্ষাও রচনা বা আংরি সাসি ব্রেকেট রিয়া খাই হলো টিএসইউ র আপু কোট খাইসাসি সায়া টিএসইউ নি নেতাগিরি খাই ভাইয়া কই ताबो तिफ्रामो फानि एमएलए उइसे जों बागियो टीएसएफ खाइ खाया दिबा ओ कक बरक मुभमेन्ट खालायदों प्रो रुमानि सिस्टेम न तुइ थांनायो मुभमेन्ट खालायब्रो लाखिया खाइ साइदों नाखै जों बागि टीएसएफ खाइसा आदि आबुन बागै सप्तमेव जयते उबुनि जय दङ बर रक्ताइसा पुजिवि फाइ दङ जों खामालक लायनाय खालकमानि नजरनि गाहाम 12 लक्ष 13 लक्ष टिका सारकनि बिसिंगो अकक साइड पाइसिनाय 1 मिनिट बाक्सा मा परीक्षा बाक्सा मा परीया एक देशनि महाराजा फाइनानि आबो हाकाय माया जाथो उनके हासे काई मैया जाथों काई महाराजा नो जों ठीक आसे कराय बायखान तुका मायं बायखान तुका अंखर इनो हाबिना बुकै काम खायनाला आगिन जुगो लामा बसाया रित्रा रक पलिटिन द गुरै रित्रा रक मा बलायसिनाय लाई रक मा बलायसिनाय लाई तामनाय ताम रित्रा रक गाहाम गाहाम रिगनाय रक बनाय गो हाकारिया खायना बगे रुतुक सेमालायनिया फरकसा पंडित भाई खरम एबा याग्लाब एबा जुता स्नामैया बै खरम स्नामै गारि फेन हाका जादोंनिया बिले कै लाइटे साहायं थामाहाय 70-75 बছर त्रिप्रासार मुभमेन्ट खायमानिया गलो त्रिप्रासारनि जे पार्मानेन्ट सल्युशननि बागै समाधाननि बागै सारेन्सि देबरमा 2009 जे फर्मुला थिक्लाय लिखा संबिधाननि आर्टिकेल 20 पूर्णांग राज्य शिशु पिता दफ्तर आगनो गारि दै लामा माया आरो मा थानाय आइपिएफटी यो आइपिएफटी